खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि बे समाव मोनसे गिदिर खौरां नोंगौ बे समाव मोनसे बिग पलिटिकल आपडेट नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया होनो नागिरदों बिटिआरनि गासै मोन 30टा आफादफोरा माहारियारि आफादफोरा बे समाव एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारीखौ मदद होबाय नोंगौ बिटिआरनि गासै मोन 30 आफादफोरा बे समाव जयन्त बसुमतारीखौ मदद होबाय कोअर्डिनेशन कमिटि अफ बिटिआर अर्गेनाइजेशन CCBTRO बे आफादा गासै मोन 30टा बेयाव आफाद दङ आरो बे आफादा दिनै जयन्त बसुमतारीखौ मदद होबाय बे समाव एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर'आ बुंथिदों जे हारि माहारिनि गेजेराव 2020 मायथाइयाव जेब्ला बिटिआर गोजोन गोरोबथा जादोंमोन आरो गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव बे ओनसोलाव गोजोन आरो खौसेथि हारि माहारिनि गेजेराव खौसेथि लाबोनाय आरो जौगासारनायनि थाखाय बे समाव CCBTROआ थामहिनबा कोअर्डिनेशन कमिटि अफ बिटिआर अर्गेनाइजेशन बे आफादा बे समाव मदद होबाय जयन्त बसुमतारीखौ एनडिएनि बिजाथि बिथां जयन्त बसुमतारीखौ बे समाव मदद होबाय CCBTROआ थारैनो रायखांनांगोन बे समाव हारि माहारिनि गेजेराव बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथानि उनाव हारि माहारिनि गेजेराव खौसेथि लाबोनाय गोजोन लाबोनाय आरो बेनि अनगायैबो मोनफ्रोमबो आफादफोरनि जे अर्गेनाइजेशन बिथांमोन दङ दा बिथांमोननि जौगासारनायनि थाखाय बिथांमोननि माहारियारि फोथांना लाखिनो थाखाय बिटिआर सरकार थामहिनबा बिटिआरआ थुलुंगा होनांगौ बेफोर थांखिखौ लानानै गायसनजानाय कोअर्डिनेशन कमिटि अफ बिटिआर अर्गेनाइजेशन जेराव 30टा बे आफाद दङ बै आफादफोरा दिनै मदद होबाय जयन्त बसुमतारीखौ थारैनो मोनसे बिग पलिटिकल आपडेट बे समाव मोन 30टा अर्गेनाइजेशन मोन 30टा आफादफोर बे आफादफोरा बे समाव जयन्त बसुमतारीखौ मदद होबाय बे आफादाव मा दङ मा बेवहाय दङ आफादफोर नांजाबफाना दङ बे समाव नोंथांमोननो डिसप्लेनि गेजेरजों फारि फोरमायगोन बबे आफादा बे समाव गोजोन आरो खौसेथिखौ नोजोर बोनानै बे समाव बिथांमोना मदद होखो थामहिनबा बिटिआर हालामाव गोजोनखौ लाबोनाय बिटिआर हालामाव खौसेथि हारि माहारिनि गेजेराव अनलायनाय आरो सोलोंथाइ बिथिंखौ जौगाहोनो थाखाय बे आफादखौ दानाय जादोंमोन स्पेशली गोजोनखौ नोजोर बोनानै आरो बे समाव बबे आफादा बे समाव जयन्त बसुमतारीखौ बे समाव मदद होदों बे समाव नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया होनो नागिरदों अल बड' स्टुडेन्ट इउनियन अल सान्थाल स्टुडेन्ट इउनियन बेनि उनाव बिटिआर एससि स्टुडेन्ट इउनियन बिटिआर गोरखा समाज नोंगौ बे समाव नोंथांमोननो फोरमायदों दुलाराय बर' फरायसा आफाद अल सान्थाल स्टुडेन्ट इउनियन बिटिआर एससि स्टुडेन्ट इउनियन बिटिआर गोरखा समाज दुलाराय बड' हारिमु आफाद क'क्राझार जिल्ला अल मदाहि कसारी स्टुडेन्ट इउनियन बेयाव मदद होगोन अल आसाम उरिया युव छात्र परिषद बेबो मदद होदों अल आसाम सरनिया कसारी स्टुडेन्ट इउनियन बेबो मदद होदों अल बिटिआर नाथ जोगी स्टुडेन्ट इउनियन बेबो मदद होदों बेनि उनाव दङ अल बिटिआर छत्रधर सन्मिलन बेबो मदद होदों अल बिटिआर अनुसूचित जातीय परिषद बेबो मदद होदों अल कुरुप एबा अराम स्टुडेन्ट इउनियन बेबो मदद होदों अल राभा स्टुडेन्ट इउनियन आरसु अल हाजं स्टुडेन्ट इउनियन बेबो मदद होदों अल बर्मन मदाय स्टुडेन्ट इउनियन बेबो मदद होदों अल कच राजबंशी स्टुडेन्ट इउनियन बिटिआर कमिटि अल कच राजबंशी स्टुडेन्ट इउनियन बेबो मदद होदों 6 नम्बराव दङ अल बिटिआर माइनरिटि स्टुडेन्ट इउनियन एबएमसुआबो बे समाव मदद होदों अल आसाम माइनरिटि स्टुडेन्ट इउनियन आमसुआबो बे समाव मदद होदों आमसु अल आसाम माइनरिटि स्टुडेन्ट इउनियन बेबो मदद होदों अल आसाम बेंगली युथ एन्ड स्टुडेन्ट फेडारेशन बेबो मदद होदों अल आसाम बेंगली युथ एन्ड स्टुडेन्ट फेडारेशन बेबो बे समाव मदद होदों अल आसाम बेंगली युथ एन्ड स्टुडेन्ट फेडारेशन बेबो बे समाव मदद होदों थारैनो जोबोद बिग आपडेट नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया होबाय थादों बे समाव दङ अल राभा उइमेन
Women Council क'क्राझार डिस्ट्रिक्ट बिथांमोनाबो मदद होदों अल बर्मन कसारी जातीय ऐक्य मंच बिथांमोनाबो मदद होदों क'क्राझार डिस्ट्रिक्ट गार' स्टुडेन्ट इउनियन बिथांमोनाबो बे समाव मदद होदों MSUA बे आफादाबो बे समाव मदद होदों बिटिआर केवट जातीय परिषद बेबो मदद होदों बे समाव भोजपुरी समाज बिथांमोनाबो मदद होदों अल बिटिआर कलिता जनगोष्ठी स्टुडेन्ट इउनियनाबो बे समाव मदद होदों अल बर्मन कसारी स्टुडेन्ट इउनियनाबो बे समाव मदद होदों NEMSU बिथां बे आफादाबो बे समाव मदद होदों अल बिटिआर कलिता जातीय परिषद थामहिनबा बर' माहारिजों लोगोसेनो गुबुन माहारियारि जे आफादफोर थामहिनबा बिटिआर ओनसोलाव थानाय गुबुन माहारियारि जे आफादफोर बे आफादफोरा बे समाव बिटिआरनि थामहिनबा एनडिएनि बिजाथि बिथां जयन्त बसुमतारीखौ बे समाव मदद होनायखौ नुनो मोनदों बे गोजोन आरो खौसेथिखौ नोजोर बोनानै बिटिआर हालामाव हारि माहारिनि गेजेराव खौसेथिफोरखौ नोजोर होनानै बे समाव मोन 30टा आफादफोरा माहारियारि आफादफोरा बे समाव जयन्त बसुमतारी एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारीखौ मदद होदों हारि माहारिनि गेजेराव बिटिआर गोजोन गोरोबथा जाबाय आरो बिटिआर गोजोन गोरोबथानि उनाव बे समाव गोजोन फैबाय बिटिआर हालामाव आरो हारि माहारिनि गेजेराव खौसेथि आरो बेजों सोमोन्दो जे गायसननाय बैफोरखौ नोजोर बोनानै बे समाव मोन 30टा जे आफादफोर कोअर्डिनेशन कमिटि अफ बिटिआर अर्गेनाइजेशन बे गासै मोन 30टा आफाद थानाय बे अर्गेनाइजेशना बे समाव मदद होनायखौ नुनो मोनदों थारैनो बे बाथ्राखौ लानानै बिथां दिपेन बर'आ एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों जे हारि माहारिनि गेजेराव खौसेथि गोजोन आरो बिथांमोननि बे आफादफोरनि गासै मोनथायखौ थामहिनबा बिथांमोननि माहारियारि जे मोनथाय बेखौ लाबोनो थाखाय जयन्त बसुमतारीया खोथा होदों आरो बिटिआरनि खुंगिरि बिथां प्रमद बर'आ बिथांमोननि समस्याफोरनि सायाव सावरायदों आरो सावरायलायनायनि गेजेरजों बे समाव गासै मोन 30टा अर्गेनाइजेशना बे समाव मदद होदों जयन्त बसुमतारीखौ एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारीखौ दिनै साफागुरिनि हिमालय हटेलाव बे सावरायलायनाय जादोंमोन आरो बे सावरायलायनाय हाबाफारियावनो बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' आरो एनडिएनि बिजाथि बिथां जयन्त बसुमतारी आरो मोन 30टा जे अर्गेनाइजेशन बा आफादफोरनि दैदेनगिरिफोरा बे थांखिखौ लायो जे फैबाय थानाय समाव गोजोन आरो खौसेथिनि थाखाय हारि माहारिनि गेजेराव गोजोनखौ गायसननायनि थाखाय बे समाव जयन्त बसुमतारीखौ फैबाय थानाय समाव थामहिनबा बे समाव बिथांखौ फैबाय थानाय एमपि बिसायख'थिनि थाखाय बे समाव मदद सिखांदों बा मदद होदों होननानै बिथांमोना रोखा फोरमायनायखौ नुनो मोनदों बे समाव दिपेन बर' बिथाङा आरोबाव मा बाथ्रा बुंदों नोंथांमोननि गेजेराव होनि बिटिआरआव थानाय गासै 30 माहारियारि आरो फरायसा आफाद स्टुडेन्ट आरो बिसोरनि जातीय आफादजों लोगोसे जोंहा जि मोनसे कोअर्डिनेशन कमिटि दङ कोअर्डिनेशन कमिटि अफ बिटिआर अर्गेनाइजेशन आरो बे आफादनि मोनसे आबुं जि सावरायनाय बेयो जानानै थांबाय आरो गुबैयै बेखौ दानाय जादोंमोन बिटिआर ओनसोलाव 2020 गोजोन गोरोबथानि उनाव सान्थिखौ पार्मानेन्टलि बर'जों लोगोसे गासै हारि माहारिनि गेजेराव गायसननाय आरो जों गोजोरै अनलायनाय बिदा फंबायनि गेजेराव जाहाथे जोङो थानो हायो गुबुन मोनसेया जाहैबाय बिटिआरनि गासै दफाफोरखौ आखरे मावफुंनायाव जोङो जाहाथे माहारियारि आफाद फरायसा आफादफ्रा खौसेयै जोङो खामानि मावनो हायो आरो थामथियाव जाहैबाय जे जोंनि हारि आरो गुबुन समाजनि सुबुंफ्रा जे मोनसे आसा आरो मिजिं दङ जोंहा जे माहारिनि जेंना जेंसिफोर दङ बर' हारियाबो गोबां जेंना जेंसि दङ सुस्रांनायनि लामायाव माखासे सुस्रांजाबाय जेरै कच राजबंसिफोराबो दङ आदिबासि सावताल बिथांमोनाबो दङ बाङालिफोराबो दङ गरखाफोरनि जेंना आरो गोबाङानो गावबा गावनि अधिकारखौ लानानै दिनै खोथा बाथ्रा बुङो नाथाय जोङो कमन एजेन्डा माखासे तयार खालामदों सोलोंथाइनि खेथ्रआव समाज फोसाबनायनि बेलायाव आरो गुबुन बिथिंखौ लानानै जोङो सावरायबोदों आरो बै हारिफ्रा गावबा गावनि अधिकारखौ मोन्थों
जाहाथे रावनिबो अधिकार मोननायाव रावबो हारिनि माने बिथांमोननि राइट्सआ जाहाथे खर्ब जाया बे बिथिंखौ लानानै जों सावरायदों आरो जौगानायनि बेलायाव दिनैनि सावरायनायाव बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथाङाबो दसे समनि थाखाय बाहागो लादों जिहेतु गासै फरायसा आरो माहारियारि गौथुमफ्रा बिथांजों सावरायनायनि थाखाय दाबि दैखांदोंमोन बे हिसाबै बिथाङा बाहागो लादों लोगोसे क'क्राझार लकसभा 1 नम्बर लकसभानि बिजाथि सिडली समस्तिनि MLA बिथाङा MLA हिसाबैबो आरो बिजाथि हिसाबैबो लकेलनि जिहेतु MLA बिथाङा बेयाव सावरायनायाव दङमोन आरो बे सावरायनायाव गोथौयै आरो गुवारै गासै बिथिंखौ सावरायनाय जायो जिहेतु बिसायख'थिनि सम बिनि सिगाङावबो जों सावरायदों आरो बेयाव बिटिआरनि मानगोनां चिफ आरो लकसभा समस्तिनि बिजाथि क'क्राझारनि जयन्त बसुमतारी बिथाङा मदद होनो थाखाय खावलायदों आरो गासै फरायसा आफाद माहारियारि आफादफोरा दुलाराय बर' फरायसा आफादखौ लाफानानै सान्थिनि थाखाय हारिनि जौगानायनि थाखाय जोंनि बिदा फंबाय अनलायनाय बेखौ मजबुत खालामनायनि आरो जोंनि इस्यु आरो एकर्ड इमप्लिमेन्टेसनखौ दिल्लीनि मजियाव जाहाथे लानानै थांनो हायो आरो सलुसन खालामनो हायो बे मोनसे सार्थजों बिथांखौ मदद होनायनि खोथाखौ दिनैनि सावरायनायाव बयबो मतामत होबाय आरो बे हिसाबैनो बयबो बिथांनि देरहासारनायखौ लुबैदों बे बाथ्राखौ दिनैनि सावरायनायनि गेजेरजों फोरमायबाय आरो दिनैनि सावरायनाया मोजां जादों उननि समाव बिटिआरआव थानाय गासै बिटिआरनि आफादफोरखौ लानानै बिटिआर ओनसोलनि सार्थ गोजोन जौगानाय आरो जेंना जेंसि सुस्रांनायनि सार्थ दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावगोन आरो बे बाथ्राखौनो दिनै जोङो बेयाव गुवारै आरो गोथौयै सावरायदों भारत सरकारनिफ्राय जे इमप्लिमेन्टेसन खालामनांगौनि जि दाबि बेखौ माब्लाबाबो गोजोनथाव खौरां बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया 27 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम बिहु एन्ड ईद धामाका अफार आरो एक्सचेन्ज मेलानि गोबां खाबुफोर होगासिनो दं दावहारु अट' एजेन्सिनिफ्राय बायगिरि बिथांमोना 7,999 राङावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजाज बाइक लानो हागोन दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमाव होबाय थानाय बिहु एन्ड ईद धामाका अफार आरो एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै हेलमेट फ्रि 5 लिटार पेट्रल फ्रि आरो गासैबो मडेलनि एक्सचेन्ज खाबुआ एभेलेबल जागोन आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ नोंथाङा आवगायना दोननो हागोन गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय 600039878822018193 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन